हेलो रायजोफोर खुलुमबाय आरो फैलाय बायदिनो मोनसे गोदान टपिक्स लानानै गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आरो भिडिअआ नोंथांमोना जोबजासिम नाय बिराद गेदेर बाथ्रा मोनसे लानानै आं दिनै भिडिअखौ बानायदों। दा बायदियाव नुनो मोननाय बायदि जोंनि आसामनिफ्राय गोबां बर' सेंग्रा सिख्ला गोबां बैसो जानायबो जोंनि बर' हारिया माने बाहेरनि रायजोफोराव फैनानै खामानि मावगासिनो दं। बाहेरनि कम्पानिफोराव सोरबा हाजिराबो मावफैदो सोरबा मिस्ट्रि खामानिबो मावफैदो। बिदिनो गोबां जायगायाव गोबां बर' हारिनि दाबायदियाव नुनो मोननाय बायदि गोबां मानसि फैनानै दंफैयो। बे मानिफ्राय जाबाय दिनै मानि थाखाय दिनै जोंनि आसामाव मावना जानो हायि ओरैबायसा बेबस्था मा खालामदो सरकारा मा मावनो हानाय बेबस्था खालामदो ना खालामाखै जोङो अराय समबो सरकारखौ दा होयो जोंनो 5 बोसोराव खनसे आरो बेनि उनाव जोंनि भट होनायनि जि माने रुल्स सोरबा माने सेरेब गंसेनि थाखायनो सोरनोबा भट होलाबाय सोरबा 500 थाखानि थाखायनो सोरनोबा भट होलाबाय जों दिनैहालागै मानो बेखौ मिथियाखै जे जोङो खदाय जोंनि जाय एलेकानि एमएलए बा मिनिस्टार जायखौनो सायख'यो जाहाथे मोजां मानसिखौ जों सायख'यो। बे मोनसे एक नम्बर पइन्ट जोङो जायखौनो देरा होनो नागिरो बेखौनो जों देरा होनो हायो। आसलते बेयो जोंनि आखायावसो थायो बे साबिया। नाथाय जोङो मा खालामो 500 थाखानि थाखाय सोरबा खासेनो निजेनि भटखौ जोङो नस्थ' खालामो आरो जाय मोजां मानसि बियो देरहानो हाया। गतिके एबारनिफ्राय नोंथांमोना बे मोनसे बाथ्राखौ मिथिनानै लानांगोन जायखौनो भट होयो बे मानसिनि थाखाय जाहाथे उनाव नोंथाङा माने बोराबनो नाङा जे बे मानसिया खामानि मावासै बे मानसिया खन्थाइनो नाङा बिनि थाखाय इदि मानसिनो नोंथाङा भटखौ हो। गासैबो जुदि बिदि भट होनो सोलोङोना जोंनि बड'लेण्डआ जोंनि बर' हारिया थारैनो जौगागोन आरो जौगानोबो हागोन। मानोना सरकारा मोजां जुदि सरकाराव मोजां मानसि थायोबाथाय बिथांमोना रायजोनि थाखाय खामानि मावगोन रायजो जौगानायनि थाखाय खामानि मावगोन आरो बिदिनो मोनसे जाथिया बा मोनसे रायजोआ डेभेलप जालांबाय थायो। बे मोनसे एक नम्बर पइन्ट आरो 2 नम्बर पइन्ट जेब्लासिम जोंनि दा जौगाबोनाय सेंग्राफोरा साहा फाननो लाजिगोन जेब्लासिम मैगं फाननो लाजिगोन जेब्लासिम गामि गामि गिदिंनानै मनिहारि फाननो लाजिगोन अब्लासिम जोङो बेपार मावनानै जानो हानाय माने लामाया जोंना गैया जालांबाय थायो। मानो लाजियो इफोरखौ खामानिखौ मावनानैबो गामियाव 10-12 हाजार थाखा खामायनो हागो। दिनै बाहेराव फैनानै बिथांमोना बेसेबां खामायदो खुब बेसे 15 हाजार थाखा खामायदो 15 हाजारनि 8 हाजारानो रुम भारा ओमफ्राय जानाय लोंनायाव हेगार हरबाय। दा सोरनि रायजोआ डेभेलप जाखो नोंथाङा बुंनाय। दा बियो 8 हाजार थाखा न'आव हरबाय न'आव हरनानै 8 हाजार थाखानि मा खरसा खालामगोन न' जानाय लोंनायनि हरगोन नङाबा सोरबा बिनानाव हाबा दोङो नङाबा सोरबा न' खानो थाखाय। नाथाय बैदि 8 हाजारा इयाव खामायनानै इयावनो खरसा खालामबायना बिनि थाखायनो बे बाहेरनि रायजोफोरा दा जौगागासिनो दङ डेभेलप जागासिनो दङ। नाथाय जोंनि आसामा मा जागासिनो गोरिब जागासिनो दङ। जाय सरकारजों आखाइ दं गेदेर मानसिफोरजों आखाइ दं टिका टुका मावनानै जाय जौगानाया जौगागासिनो दङ आरो जाय गरिब जानाया गरिबानो दंबाय दङ। सोर गरिब मानसि एफा जौगानाय नुदों नोंथांमोना? जेब्लासिम बेपार बानिज्य बेफोरखौ मावाना अब्लासिम कुनु जाथियानो जौगानो हाया। सरकारा गासैनोबो साख्रि सरकारा गासैनोबो खामानि होनो हाया बेखौ बयबो मिथिगौ। जुदि रायजोआव जेसां बर' मानसि दोङो बड'लेण्डआव एसां बर' मानसिनो जुदि साख्रि होयोबा बाखि खामानिखौ सोर मावगोन? बाखि खामानिखौ मावनो थाखायबो मानसि नांगौ। रायजोफोर नोंथांमोना सरकारखौल' दसिबाय थानाङा आरो सरकारखौ दसिनायनि सिगां आं जेखौ बाथ्राखौ बुंदो नोंथांमोना फार्स्टआवनो भट होनो सिखाय मोजां मानसिनो भट हो। भट होखांना देरहाखांनायनि उनाव बे मानसिखौ खन्थाइनानै लाब गैया जे देरहाखांनानै जोंनि थाखाय खामानि मावासै नोंथांमोना भट होनायनि सिगांनो मानसिखौ सिनायग्रोनांगोन सोर मानसिनो भट होनांगौ। आरो जायफोरा
सेंग्राफोरखौ आङो आरो फंसेबाव बुंबावनो नागिरदो बेपार माव फिसायानो जाथो सानसेयाव 400-300 थाखायानो खामाय न'आव थानानै खामायबा बेनो बहुत गोबां फैसा बाहेराव फैनानै खोनानायावसो मोनो 15,000 20,000 नाथाय 15,000 20,000 बासाया रुम भारा होनांगोन जानायनि फैसा होनांगोन निजेनि गाननाय जोमनाय गेजेर गेजेर लोमजानाय साजानाय बेफोरनिबो फैसा होनांगो आरो बेफोरखौ होनानै बेसेबां बासायो नोंथांनाव 8,000 7,000 बिदि फैसा बासायनानै बेखौनो आरो न'आवबो हरनांगो गतिके बाहेरनि रायजोखौ जौगाहोनानै बाहेरनि रायजोफोरखौ डेभेलप खालामनानै लाब गैया न'आवनो माबा मोनसे खालामनानै लानो नाजा आरो न'आवनो बिदिनो बेपार बानिज्य खालामनो थाखाय सिखाय होमबासो जोंनि हारिया जौगागोन होमबासो जोंनि बर' जाथिया मोनसे टाइमाव डेभेलप जागोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना आंनि भिडिअखौ लाइक खालाम आरो लोगोसे जुदि लोगोफोरजोंबो जुदि मिथिजानो बिदि भिडिअ नोंथांमोना शेयार खालामनो हागोन आरो लोगोसे गोदानै जुदि आंनि चेनेलाव फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला गोजोन्थों।